हेलौ लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जालायबाय। ओमफ्राय आङो दा बेलासिनि ओंखाम जानो नागिरदों आरोना, बेनि थाखायनो आं दावदै एवनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय माने एकदम गरमजों गोलोमफ्रुजोब्बाय आरोना नै दावदै एवनो नागिरदों आरोना आंनिया लगायना लाजोब्बाय। एबार एवनोसै आरो नैयाव थाव फुदुंबाय, जा मस्थ' गरम जाबाय। फुङाव खेबसे बेलासियाव खेबसे जायो आरोना आङो। गथ' गोनां मानसि नालाय थानो हाया माने। कालार जारें-रें नुदों आरो सेलहेब आरोना खेबसे नै फ्राम हो गया है हा सानिखौ दं हा ना एवदों आरोना लोगोफोर। एकदम माबा दावदै एवनाय थावआवनो माबाबाय नालाय नै इदि जाजोब्बाय आरो दावदै जाबाय आरोना लोगोफोर। हामबाय नै देसिगोन आरो इखो हामबाय जानाय जांखो जागोन आरोना, ओंखायनो एसेल' एवदों माने देबा बुरजा जाबावसै दा नै रेडि जाबाय आरोना। नैबे जाबाय ना बाथोन, आलु भाजि, नै दावदै एवनाय, दालि ओंख्रि। ओमफ्राय दा जानोसै आरो नै गोथाव जानोसै नै जानानै जागासिनो सासे बोराया जाखांबायानो मालाय आंखौ नेयासै इयो। एबार आं जालायनोसै लुगैथारबाय आं थाब जानोसै। लामायाव लांनायसै बुलखौ दाय सानबोयोबा दा इसाबो नुबा सेखन सेन्देल नांगौ ओंखाम दंबावो गरमथार गरम बेखौ फांखा सोलिबाय दंना बारा खानाया जाबाय सेन्देला ओइ लेथ्रा जथा मारै गाहाम तुमको Mana hinek dulu? Nunga apa tuh dah kalau kalau kudu dong kerja dan nunga ini kerja. Misalnya sih level ya. Hila? Tuh gak zokola apa lah? Di zokola apa lah? Bila burzang kamu sayang lagi ter. Isi ini udah buang ke. Nah sini kayak yang bila burzang kamu ini baik. Nunggu jaga ya dah. Batin. Bara sih aku tahu pakai. Oke, aku cuma bersandung mana? Harus juga jadi nabi ini. Bukan jaga, kita berdoa nada no. Indonesia semua ada.
Menurut saya sih खोमसि जायोना बेखायनो आङो माने बाहेरायाव स्रां उन्दुनो जाफैयो आरो बे टुल फिसाखौ लानानै बिदि आरो खोथाया किसुमान मानसिया बिदिनो सानो नालाय ओंखायनो बुंबाय आरो आराम जादों नै जि आरामनो बिदि एसे खामफ्ला खामफ्ला जानांगौ मोजां मोनो खोना जानो खामफ्लायाबो डिस्टार्ब खालामो जानायफ्राव डिस्टार्ब Halo, iya dong guys. Amsua. जारलालै आंबो खोमसि Halo. lagi थांबा lagi थांलाय खानाय डिस्टार्ब खालामदों Nah, yang nah, buruk naik kok sat. Jatuh. ini udah bikin Jadi malah kurang udah nak hawa sih. Bạn nó mà bắt rồi bán được không? Bán được gì nào cơ? Hả? Bán xong bán được không? Nó mau cái nào vậy? Bạn nó đang mau cái nào vậy? Nó mau nào? Bây giờ nó mau Nah, ini dong. bukan dia, masih di sampai ukur, itu itu nggak mau Ini cuma kenal ya. Ini cuma. Nah, ini nih. apa lagi? Apa lu itu? Jadi kita, makan pagi aja lagi lembah. Makan apa nih? Itu. Ini kan udah keluar loh. Gue tunggu di sini ya. Gue buka mesin ini. Kalau dong malah ketemu. Enggak ada nonton. Lawan kurang sama sih. Kita coba sih.